कख्लाबारिनि रायजोआ नोंथांखौ सापागुरि समष्टिनि बिजाथि हिसाबै कख्लाबारि रायजो आरो बे हालामनि गासै आर्य बा बर' हारियानो नोंथांखौ दिनैनि फुजा होनायाव बरायदों। लोगोसे नोंथाङा नुनो मोनबाय दे बेहाय गोबां बर' आरो गुबुन हारिफ्राबो नोंथांखौ बरायबाय गाजा गोमजायैनो। नोंथाङा बेहाय माबायदि मोनदांखो बेखौ एसे रायजोफोरनि मिथिहोनो थाखाय रादाब मिजिंथिनाय जाबाय। दिनै हलिनि उत्सव रंनि उत्सव आरो बेवहाय सारा मुलुगावनो अनलायनाय गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जों बे उत्सवखौ फालियो आरो बे दिनैनि दिनाव आङो सापागुरि समष्टिनि बिजाथि हिसाबै बेवहाय आङो फुजा होदों आरो बेखौनो आर'ज गाबदों जे समाजाव गोजोन फैथों, बयनिबो गेजेराव अनलायनाय फैथों आरो फैगौ बिसायख'थिया मोजां जानानै थांथों। आरो हारि बोरोन बासियालासिनो बयबो हारिनि मानसिफ्रा आंखौ दिनै आर'ज गाबनानै बोर होदों। रायजो राजानि बे बोर होनायखौ आङो खर' रुजुननानै सासे बे ओनसोलनि माने थान्दै हिसाबै एबा MLA हिसाबै देरहासार जालाङोबा बे ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय आरो बयनिबो मोजांनि थाखाय खामानि मावनो थाखाय आङो दिनै ओंखारबोदों। दा ओंखायनो आं साबायखर होयो दिनै हलिनि दिनाव बयबो रायजो राजा সকলো জাতি গোষ্ঠীৰ জনগণ ৰাইজলৈ মোৰ ধন্যবাদ যে আজি হলি উৎসৱ ৰঙৰ উৎসৱ। এই উৎসৱৰ দিনা সকলো জনগোষ্ঠীয়ে মোক আশীৰ্বাদ দিছে আৰু এজন প্ৰাৰ্থী হিচাপে এই আগন্তুক নিৰ্বাচনত বিজয়ী হ'বৰ কাৰণে চবে আশীৰ্বাদ দিছে। ৰাইজৰ আশীৰ্বাদ পাইছোঁ যেতিয়া মই বিজয়ী হ'ম সেইটো আশা ৰাখি পেলাই ভৱিষ্যতত এই জনগণৰ ৰাইজৰে কাম কৰিবৰ কাৰণে সংকল্পবদ্ধ হৈ মই আগুৱাই যাম। मेडामनिसिम गाहाम हामलायनाय थाबाय। जों कख्लाबारिनि रायजोआ दिनै नैबे सिरसि दल जात्रायाव नोंथांखौ जोंनि बिजाथि उर्फाव गौरब ब्रह्म सारजों लोगोसे नुजानायनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो नोंथांनि फिसाजोआबो दंफायो, जों गोजोननाय मोन्दों। दिनैनिफ्राय नोंथाङाबो बे रायजोनिनो जोंनि गेजेराव सासे, मानो होनोबा देरहालांनायनि उनाव नोंथाङा बे जायगानिनो जोंनि UG सारनिनो न'खरनि जाबाय जेला आरो नोंथाङाबो जोंनि रायजोनिनो सासे। दिनै नोंथाङा बेहाय फैनानै 200 बोसोरनि देवल फुजा बियो गोदो जोंहा आर्य समाजाव आर्य धोरोमखौनो गनायना लादोंमोन। दिनै सिमहालागै बे 200 बोसोरनि आगोलाव गायसनजानाय नैबे देवल फुजानि बे मन्दिरा दङ। दिनैसिमबो जों हारसा बर' लोगो नांनानै बे फुजाखौ सोलिगासिनो दं। नोंथाङाबो दिनै सिरसि दल जात्रानि थाखाय बे फुजायाव दिनै बाहागो लाफैनो मोनबाय। नोंथांखौ नुदों बे गोबां मानसिनि गेजेराव थुबुरनि गेजेराव नोंथाङाबो सासे बे फुजारि जानानै दं। नोंथाङा दिनै माबायदि मोनखो जोंनि रायजोफोरनि एसे फोरमायदो। जोबोर मोजां मोनदों। आं बेबायदि फुजा सिगाङाव होफेराखै, दिनैसो देवल फुजानि फार्स्ट फुजाखौ होदों आरो आङो। नोंथाङा फोथायनाय दं नामा जे धोरोमखौ मानियोब्ला जा गासै खामानिया जाफुंसारो नङा होमबा? बेनिखायनो नोंथाङाबो फुजा होदों आरो बे फुजा होनायाव नोंथाङा जाफुंसार जागोन बायदि मोनदांदों नामा? मोनदों औ। जोबोद साबायखर। बिदि मा बुंनो सानो? मोजां मोनदोंना? औ, फार्स्ट टाइम आंबो फुजा होफेरदों बिदि बाबाजों फैफानानै, होनबा मोजाङानो मोनदों। देरहालांखांनायनि उनाव नोंथांनि बाबाया बे जायगानिनो सासे सुबुं जाबाय जेला नोंसोरबो जोंनि गेजेराव थागोन। नोंथाङा दानो माबायदि मोनो? जोंनि गेजेराव थानो मोजां मोनगोन ना क'क्राझारावनो थाबाय थागोन? अफकर्स मोनगोन बयनिबो गेजेराव थानो। साबायखर। मा नाम? माइदांसोरां ब्रह्म। मा क्लास? 9 मोनबाय दा। 9 मोनबाय। दे मोजां फरायदो। औ। दे हामबायबाय।